बारलि जागोन नोंखौ मोनाब्ला आं थैना थांगोन नोंजों जुलि जायाब्ला। सोर बुंदों नों जुलि जाया? ओइ नोंहा मा जाफैदों बेवहाय? मा जानांगौ जाखोब्रा? आं नोंखौ जुलि लागोन ना? अमा बसा नोंखौ आंनि थाखाय खालामनानै होखाबायब्ला नों मानो दुखु जानानै मेथाइ खनदों? नोंनि बे खुगाखौ फुवारगोन आं, बेनिफ्राय बे गारमा फिथौखौ बोफ्लावगोन मिथिबाय? नों मालाबाबो साननाङा आं नोंजों जुलि जागोन होननानै। नों आदानि खिथुखौ सुयोबा आंनि खिथुखौबो सुनो मोनगोन होननानै दासान। आं नोंसा आदानि खिथु सुवाना। गोनां जायोब्ला नोंनि खिथुखौसो सुगोन आं। लेथ्रा बाथ्रा बुंनाङा नोङो। मानो लेथ्रा बुंनांगौ जाखोब्ला? नोंखौ आं नायनोनो बायो, नों आंनि खाथियाव फैनाङा ना। हे जाम्बि, आइ लाभ इउ। लेथ्रा फाथ्रा मालानिफ्राय आइ लाभ इउ होनग्रा जाखो नोंलाय? आं नोंखौ गोसो थोयो। मालानिफ्राय नों आंखौ गोसो थोग्रा जाखो? दिनैनिफ्राय, माने आधा घन्टा सिगांनिफ्राय आं नोंखौ गोसो थोदों। जाथिनो होनो गोनां हायना मुलिया नेवलानावसो नांबाय होमबा? नेवलायासो आंखौ गोसो थोबाय? सुन्दरि दाउदै गला, सोनोसै आं नोंनि गोदनायाव बिबारनि माला। आइ लाभ इउ दाउदै, आइ लाभ इउ। नोंसा नोम्फानि बिउ होननानै बुंदों। आं नोंखौ थैनानै थांबाबो लाया आरो नों आंनि मालाबाबो जानो हाया मिथिबाय नोङो? सोलोखो बुदां साला उदै गेन्द्रा। उदैयालाय माब्रा? उदैया जियानो जाया मानो आं नोंनो अननाय होगोन ना। आं नोंखौ जोबोद मोजां अनगोनब्रा। नों आंनि सिगाङाव जानला मानला बाथ्रा बुंफैला बायनाङा। गुस्ति मोननाया आंजों हास'जागोन। नों बायदि गोसोम बन्दादा साइज गैया बाइस गैया मानसिखौ आं नायनो बायो। आच्छा, बै पस्टारनि सेंग्राफोरखौसो मोजां मोनोना नों? सावसिजोबगोन पस्टारखौ। मानो सावसिनो दे? बिसोर आंनि बयफ्रेन्डसो। बिसोरखौ आं गोसो थोयो, स्ट्रे किड आरो बिटिएसखौ। होमबा बे पस्टारा नोंनिसो। आंलाय सानदोंमोन नोंसानि नोमानियासो लगायदों होननानै। जेबो नङा, बेफोरबायदि 10टा पस्टार लाबोनानै होफैगोन आं। नंगौ? औ। ओमफ्राय नों आंखौ साउथ करियायाव थांनायाव हेफाजाब होगोन ना? मानो होआ जानो, होगोन। दा नोङो दसे थांथ'लाय, आं नोमानैजों एसे रायलायनि। जागोन दे। दाउदै, आइ लाभ इउ। नोंसा नोम्फानि बिउ। जोंहा आफाया हिनजाव गदाय लानानै बेंगलरावसो दं। नोंहाबो नोंसा आफाजोंनो थाहैथां। बेवहाय आंखौ प्रप'ज खालामबाय थानाङा मिथिबाय? आं नोंखौ गोसो थोबायलै, आरो आंहा पारमिसनबो दंखायोब्ला नोंखौ गोसो थोनो। अमा बसआनो नोंखौ गोसो थोनो होदों। आदा अमा राजाया होनबानो जागोन नामा? आंबो नोंखौ गोसो थोनो नांगोन ना? नों बायदि मानसिखौ हाबा लास्लायस्लाय आं दानसोरां पुर्निमायाव फासि नांनानै थैगोन। माइसि अखाले फाग्लिया। दाउदै। ला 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 लुलुलु ला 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 लुलुलु ला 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 देग्लायनि इलेक्सनाव आं देरहाखागोन आरो काका। आदा, नायलाय नेवलाया आंखौ लासिंसिंनो प्रप'ज खालामगासिनो आंखौ आइ लाभ इउ बुंदों। आं जेबो खोनायाखै। नेवलाया आंखौ आइ लाभ इउ होननानै बुंदों। आच्छा। मानि आच्छा जाखो देलाय? नों मानो नेवलाखौ रायाखै? सेंग्रा मानसिफोरालाय सिख्लाखौ आइ लाभ इउ बुंखागोनब्रा। बेवहायलाय आंलाय बोराय मानसियालाय मा खालामनांगौ जाखोब्रा? नोंलाय मालानिफ्राय बोराय जाखो दे? हाबा जाबाय, गथ' गथाय खांबाय, बोराय जाबाय आरोलाय मा? नोंनि बिनानावखौ हनै सोरबा गोसोम बन्दा बाखुराया आइ लाभ इउ बुंदों, नों जेबोखौनो साना? कंग्रेचुलेसनसो होनां जादों, नोंहा दुखुसो जादों। नों बायदि बादुलि मानसिखौ नेवलाया जि प्रप'ज खालामदों, रंजाब्रा रंजा। आंलाय सानदोंमोन बेम पार्टि लायनानै सिफुं खाम दामनोसै होनोसै मोसानाया होननानै। आदा, नोंहा एसेबो आंनि फारसे अननाय गैया आरो? आं जे नेवलाखौ एसेबो नायनो हाया? जेबो नङा दे, नाथाय आं नायनो हायो। नुबाय आदा, नुबाय माबायदि लासिंसिं नोंनि सिगाङावनो मा बुंदों? नेवला? माले नेवला? बस, आङो दाउदैखौ हाबा खालामगोन। नाथाय आं हाबा जाया आदा। आं दानसोरां पुर्निमा हराव फासि नांनानै थैगोन। नोंनि थैनायखौ उनाव खालामबाय था। बेनि सिगां नेवलाखौनो हाबा लानांगौ नों मिथिबाय? आं मालाबाबो नेवलाजों हाबा जाया थां। आं बे न'आवबो थाया। बे नेवलाजों हाबा जानांगौबा आं खारगोनसो। बस, आं दिनै दाउदैखौ प्रप'ज खालामबाय। साबास नेवला, साबास। बेबायदिनो स्टेप मोनसे आगान बारायबाय था। बेनिफ्राय दाउदैखौ गावनि खालामनो नाजा मिथिबाय? बेनि उनावहाय आं नोंनो माबा मोनसे खामानि होगोन। बेनि उनाव सानैबो रुजु रुमु रायजो जा। आं बेखौल' हास्थायो मिथिबाय नेवला? बस, नोंथाङा जेखौ बुङो बेखौ मावगोन आं। दिनैनिफ्राय नोङो न'आव थांनांला, बेवहायनो थादो। नाथाय बस, न'आव आइबो दङ ना? आच्छा बारु, थाइबानि लारु। आरो बस, एमाव राजाया सोंदोंमोन नोंखौ बहा दङ होननानै। मानो सोंलायखो बेलाय आंखौलाय? बस, आं जेबो खोथाखौ खोन्थायाखै। लाखुमादों आं बस। हयना बाद लानजाय टेम्पार पाट बिदिसो जानांगौ दा। साबि रावनोबो खोन्थानाङा दे आं जे साम' खिंख्रिखौ लोगो हमनानै फैदों होननानै। अके बस। मोजांनि बाथ्रा।
नेवलायालाय बोरै दिनै दाउदैखौ मोजां मोनखोब्रा आरो बे नेवलाया दाउदैखौ लायाबा सोरथो लाबावनांगौ जाखोबा बे फाग्लिखौलाय दुनियानि बादुलि नाम्बार 1खौलाय आंहाबो दसे मेगन मिसिबनानै होलांफिननोसै साम' खिंख्रिखौ लोगो हमहैनाया फाग्लिया जि आराम जानानै दं। बानलु बेदां आं थांनोसै दे। आच्छा मानसिखौ लिंहरनानै बिदि खालामो सोर फोरोंनाय नोंखौ ना नोंसिनि आइ आफाया? आं मिन्थिनायावथ' नोंसानि आइ आफाया नोंखौ बिदि फोरोङाखै अब्ला सोरनिफ्राय सोलोंखुमालायखो नोङो? मानसिया जाबाय थानानैफ्राय सिखारनानै थांनो मानो होनोब्ला आं मोनसे जायगायावबो थांबावनांगौ बेनिखायनो। जेब्लासिम आं जेरावबो थिनहरा अब्लासिम नों थांनो मोना। नोंहा आंजों मा डिल खालामखादोंमोन गोसोआव दंना? औ बेनिखायनो सिरि सिरि जानोबा जा जुदि बेनिफ्राय थाब थांनो लुबैदोंबा। जागोन दे। मा एसे अख्रा बेलाय दा आंहा एन्टनिय'खौबो लोगो हमहैनांगौ। आच्छा क्लिअ'पेट्रा बायदेव नोङो होमबा बे चेनेलाव आंखौ मावनो लाला? नोंसोरबायदि मानसिफोरखौ गावनि जायगा खिन्थियाबा जेब्लाबो बुजिया। नुबाय दा नैबे क्लिअ'पेट्राया मा मावनो हायो मा मावनो हाया? बेनिखायनो दिनैनो बे अफिसनिफ्राय ओंखारलां नोंनि मा मा बुस्थु दं लानानै थांजोब। नाथाय आंजों सुथुर जानानै थानाङामोनहाय नोङो। नैबे क्लिअ'पेट्रानि सिगाङाव बाथ्रा बुंनो थाखाय एसे सोलोंनानै लाग्रो मिन्थिबाय? बेनिखायनो क्लिअ'पेट्राजों जेबो जुजिनाङा। दा नुबाय दा क्लिअ'पेट्राजों जुजिनायनि साजाया। ओंखारलां आंनि अफिसनिफ्राय। जागोन दे। नों आंखौ दिनै अफिसनिफ्राय होखारबायबालाय आंबो थाला। मानो होनोब्ला आंहाबो गावनि मान सनमान दं। नोंनि आन्दाराव आंबो खामानि मावा मिन्थिबाय? मोजांनि बाथ्रा। दालाय आंजों जुजिग्राया बोरै मोनदों बियो आंजों जुजिनानै लाजिरोङि हिनजावा। आच्छा मबाइलाव मा नायगासिनो दङ नों? आंसो मिथिगौ दा सोरनाव फैसा बिहरगासिनो आं। एफा बुरजा दामि हटेलाव लाबोनानै आंखौ जानायानो 10,000 बिल उठिबाय। बे 10,000खौ आं सोरनिफ्राय मोननांगौ दे? बेनावबो बिबाय बेबो गैया बेनावबो बिबाय बेबो गैया। एन्टनिय'नावनो बिनांसिगोन नामासै? नाथाय एन्टनिय'निफ्राय माबायदि बिनो आंलाय? ओइ महारानि नोंखौनो होनगासिनो आं। मा सानगासिनो मबाइलाव नायनानै? जेबो सानाखै। बेवहायनो थाथ'। आंखौ गारनानै खारखोमा लांनो मोननाय नङा मिन्थिबाय? नोंलाय बहा थांनो? हासुहैनो थांनो नागिरदों आं। मा थांफानो नामा? माबायदि मानसिजों फसिनानै थाफैखो आं? गावनि फैसा दाहार लाखानायखायनो आंखौ जेरै मोनो एरै बाहायगासिनो बे बानलु बेदाङा। बेसोरा एन्टनिय' आंखौ नेगासिनो दङ बियो। दा आं फैसाखौ बबेनिफ्राय मोननांगौ जाखो? आंनावथ' दायो 3,000ल' दङ आरो 8,000खौ बहा मोननांगौ आं? बेबो 10,000 गोजोन जानांगौ ना? ओमफ्राय जायाखैबो मानसिया ओरैनो अर्डार खालामहोबाय आंखौ। रागा जोंथावथावनो माबायदि मानसि बेलाय? आंखौ डिस्टार्ब खालामनो मोनाबानो गोसोआनो गोजोना बेहा। जोंलारि हेपि बार्थडे। थेंक इउ। ओमफ्राय बेलाय मा बेलाय? लानोबा ला लायाबा गारहरगोन आं दानो। जागोन दे जागोन लागोन आं। बारा नाटक खिथिबाय थानाङा। लानोबा ला। थेंक इउ बानलु बेदां। मा बुस्थु गिफ्ट होखो नों आंनो? गाबागाव थांनानै न'आव नाहैथां। जागोन दे। वेटार ओजों फैलाय। औ मेडाम। बेसेबां जाखो बिला? बिलखौथ' नैबे आदायानो होबाय। बानलु बेदां नों बिल होबाय? नोंखौ नेबाय थानायमोनब्ला थोरसि लथासो सुनानै थांनांगौमोन माथो। दिनै थोरसि लथा सुहोनो गोसो गैया बेनिखायनो आं होनानै होबाय। नाथाय मानो होनानै होखो नों? होमबालाय आं फैसाखौ लाफिननोसै। नों थोरसि लथा सुबानो जाबाय। आंलाय मानो हारसिं सुनो दे? नोंबो जादोंना नोंबो सुफानांगोन आरो। नोंसो बुरजा अर्डार खालामदों दा जायाबो फ्रामाबो। दालाय माथो जायाखै? नों लांनो होननायखाय आं एक्सट्रा जुनो होबावबाय। मा? जुदि नों लांनो लाजियोबा नोंसानि न'नि एड्रेसखौ होना होनोसै आं। नाथाय मानो बेफोरबायदि खालामदों नोंलाय? नोंसो आंनि खालायखौ लाना थांनो ओंखारदोंमोन दा न'आव। बेनिखायनो गोदान अर्डार खालामबाय। न'आव लांनानै जाहोयोना अमानो होयोना सैमानो होयोबानो जाबाय। नोंबो मा होनो जायखिजाया थेंक इउ। आदा पेकिंआ जाबायमोन। होमबालाय एड्रेसाव हैबानो जाबाय। जागोन दे आदा। ओमफ्राय बुस्थुखौ सोर हैगोन न'सिम? आंनो हैगोन सार। होमबालाय नोंनि नाम्बारखौ हर आं फैसाखौ ट्रान्सफार खालामगोन। एक्सट्रा टिप आरो मोजाङै हैनानै फैबानो जाबाय। जागोन आदा। बे मानसिया आंखौ रागाबो जोङो आरो आंनि थाखायबो खामानि मावना होबाय थायो। एफा दामि हटेलनिफ्राय बुस्थु अर्डार खालामनानै न'आव हैनायखौबो आंखौ गाबोन बखिलायगोन बियो। आरो मा गसंनानै थाबाय थाखो? माथो बहाबा थांनो मोनबालाय? औ नंगौथ' आरो। सिन्था खालामनाङा दिनै आं नोंखौ दोनलांनो लेङा। मानो थाखाय? ना सोरबा हौवाखौ लोगो हमहैनो नागिरदों? आं सोरबा हौवाखौ लोगो हमहैनोबो हागौ। नोंनोलाय मानो खोन्थानो? मानो खोन्थाया? मानो होनोब्ला नों आंनि गलाम। बेनिखायनो आंनो गासैबो खोथाखौ खोन्थानांगौ। जाद होनबाय थानाङा नोङो। जोंलारि केयारफुल। आइ एम सरि। मेगनखौ नों ओरैनो मिसइउससो खालामगासिनो दङ। नोंनि मेगनखौ सोरनोबा खानाफोरनो मानो होआखै? नुवाखै नामा नों मानसि गसंना थानायखौ? गोरोन्थि जाबाय आंना। जेबो नङा दे। ओइ बानलु बेदां मा जायखौनो मेखौनो खें खें बुंलाबायो? गोरोन्थियावसो नांफ्लांदोंना? बेफोरबायदियालाय जाफ्लांखायोना। गस्लाया नोंना गोजा नांबाय।
नङा वासरुमाव सोलायहैनि आं बा गस्ला लानानै गिदिंखायो माने नों बुंखाबाय दा हाखु दाखु जादों होननानै मानि हाखु दाखु नोंखौ नेहोबाय थानो बानानै आरो दाथ' मोजाङानो जाबाय आं जुदि बै गस्लाखौ गाननानै फैनायमोनब्ला बे गस्लायाव नांगौमोन ना दागोआ जि जायो मोजाङानो जायोनो बेनिखायनो गानस्लायना फैनि आं जोंलारिनि गस्लायावसो दागो नांदों दा बेखौलाय आंहालाय मानो रागा जोंनांगौ जाखो बेनि गस्लायाव गोबोरखि नां हासुदै नां आंहालाय मा नांजादों होमबालाय बे बारावलाय मानो इसिबां रागा जोंनो ओंखारखो आं जोंलारिनि जानानै खर'आ थिगैनो दंना आंना थाबैनो आइखौ लानानै डाक्टरनाव नायजाहैनांसिगोन आं बानलु मेदाम मा जाखो बानलु मेदाम आंखौ गाज्रि नुदों नामा गावखौनो मिस बड'लेण्ड मोनना लादों नामा नोंलाय होमबालाय बानलु मेदाम दिनैनि थाखाय थेंक इउ स' माच मोनसे जायगायाव ओंखारलांनोसै गाबोन नोङो मा खामानि थिनबानो जाबाय दिनैनि थाखाय बाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नों आंनो ट्रिटबो होबाय आरो नों आंनो गिफ्टबो होबावबाय बहा थाङो थाब थाब थांबानो जाबाय बेवहाय लेक्सार होनाङा अके बस बहा थांनो नागिरदों बेलाय गानफब जोमफबलाय मालाय बहा थांनो नागिरदों आंनोलाय मानो नांगौ बाद दे बेफोरबायदि नंखाय सिख्लाफोरनि खोथा सानबाय थानो आच्छा बार' थाइबानि लारु आबौ औ फिसौ आबौ बेसेबां बोसोर जाखोब्रा नोंलाय 85 सो जाबाय खोमा होमबालाय माथो दाबो थैनो रोङा मानो थैनांगौब्रा नों बै गोदानसो लाहां जादों आं लानो हागोन आबौ जेबो सिन्था गैया नाथाय मोनसे खोथा आंनो भट होनांगोनलै आबौ आंनो भट होनांगोन एसेबां नोंसोरनि बोराय पार्टि दङ गासिखौबो लोगो लाजुब नांगौ फैसा होगोन आं नोंनो देरहाखांबाबो फैसा होगोन जायखिजाया भटनि थाखाय लाहार फाहार बोरायफोरखौबो दै जागोन दे नों सिन्था खालामनाङा फिसौ आच्छा बारु थाइबानि लारु सोरबा मानसि नुहुरदों र' आङो मा जालायखो आंहालाय हिसाबाव आंसो नोंखौ रागा जोंनांगौ मिथिबा नों आंखौ किडनेप खालामनानै आंनि थाफ्लिखौ नोङो गाज्रि खालामनाया दा बोरै मोनदों गावनि फिसालानि थाफ्लिया लुनरुन जानायखौ ओइ गिख' फादुरि नों आंजोंसो सुथुर आंखौसो खहा खालामनोबा खालाम आंनि फिसाखौ नङा मिथिबाय दावहाथिलियाव गासैबो सोलियो होननानै इंलिसनि मोनसे डायलग दं मिथिबाय नोंखौ आङो गाग्लोबनानै मा खालामनो जेराव नोंनि गोसोआव अन्थायानो गैयाबा बेनिखायनो नोंनि कमजोरिया मा बेखौ मिथियो नै बे दावसे बेलाया मायाव जखम होनांगौ मायाव संख्रि होनांगौ गासिखौबो मिथिगौ मिथिबाय इलेक्सनल' जोबग्रोथोंलै फाग्लि इलेक्सनल' बेनि उनाव गाबै गाबै आंनि आथिंखौनो हमफैयाबानो जाबाय नों खोनानो मोननाय मथेब्ला माथो नोंना निउस चेनेलाबो गैलानो माथो होखारजाबायनो बाथामिस नायबाय था बे निउस चेनेलावनो आं खामानि मावफिनगोन मिथिबाय नों नायबायल' था मा नायनांगौब्रा नोंफोरबायदि हिनजावलाय मा नायनांगौ नै साला बिखुनजोनाव थांनानैसो साहा गुदुं लोंना फैनोसै आं आच्छा लोगोफोर भिडिअखौ हाखु दाखुनो एसे बानायब्रबबायलै नोंथांमोननि थाखाय मानो होनोब्ला नोंथांमोना जोबोद नायगासिनो दङ नङा होमबा आरो नोंथांमोनना जोंना अडियन्सआ ओरैबायदि जाबायलै खावसे सेंग्रा सिख्लाफोर बिराद दङ आरो बोराय बुरिफोरबो दं गथ' गथायबो दङ बेनिखायनो गासैनिबो लुबैजोबनाय बायदि एसे एसे लाबोनाया मालाबा एपिसडफोरा बरिं जालाङो खायसेनि बायदि लाबोबाय थाबा खायसे सेंग्रा सिख्लाया गाज्रि मोनो ओरैबायदिखौ लाबोबाय थाबा ओरैबायदिखौ नायनो सुखुवा मानो होनोब्ला ओरैबाबो जोंना बर'नि मेजरिटिया बिराद खम नालाय बयखौबो लोब्बा लाखिनानै भिडिअ लाबोनांगौआनो खर'नि खानायानो गुगाहां जालायो अब्लाबो नोंथांमोना नायबाय था नायबाय था बानलु मेदाम बिराद मोजां गिटार दामनो रोंगौ माथो नोंलाय औ गोसो जाबा ओरैनो दामलाबायो गिटारखौ नोङो ओरैनो दामा माथो जेब्ला गोसोआ गाज्रि जायो होमबासो गिटार दामो नोङो मा जादों सोर मा बुंदों जेबो जायाखै आयै मा जानांगौ जाखो आंलाय नोंनाथ' खुगाया बिराद गाज्रि सोरजोंबा माबा नांलायनानै फैयाखैथ' गावनि फिसालाखौनो नांलायनायखौल' बुजियो नामा नोंलाय माथोहाय थिगबो गैयाना नोंजों जाय मानसिफोरा इउजलेस खोथा रायलायो बिसोरखौ आं खोना होफिनखायो जाबाय दे जाबाय ओरैनो खर'फ्रा गाज्रि जानानै दं गिटारफोरा दामनानै होदे मा जादों नोंहालाय आयै नोंसा नोंफाखौ सानगासिनो आङो दासान्दि न'आवनो फैया जादों ओंखामबो ओंख्रिबो मोजांखौनो जाफैया जादों आरो नोंबैयाथ' नोंबैखौ दा बुंखासै आरो माबा मोनसे दाय जाबानो आंखौल' बुङो आरो नोंबोथ' आंखौ फात्ताखौनो लाया बिमाखौ गोमा थाबाय थायो बहा थाङो सोरजों मा खालामहैयो जेबो फात्ताखौनो मोना आंथ' नोंखौ आंलाय गावनि जायगायावनो थिग दङ माथो आयै होमबाबोहाय आरो खोनानोल' मोना खिन्थु आङो दै सिगारेट सोबदों जौ लोंदों जाय दिन खालि खोनाबाय बिखुंनि हाराया बे फाफ्लिनि हाराया बे मोननैखौसो नोजोर होखागोन आं उन्दै बैसोआव गाज्रि गुजा जानायफोरखौ बाथो आं गोरलै नंलाना आयै लाजिया दासो 19 बोसोरल' जादों नों बेनि सिगां खामानि मावग्रो माबा मोनसे खालामनानै देखायग्रो आंलाय माथो मावगासिनो दङ आफायासो आंखौ खामानि मावनो होआ जाबाय दे जाबाय आयै दावसे देलाय फैदों हा माखौथो सोंफैबावखो लाबो सिङाव आयो माला गिटार दामगासिनो माथो जोंना जोहोलावा फै जिरायफै दावसे देलाय जि मोजां गिटार दामगासिनो दङ माथो नोंलाय बानलु बेदां मानसिया माबा मोनसे सोंबा मोजाङै रिप्लाय होनांगौ बानलु बेदां मिथिबाय सोरबा नोंखौ बाख्नायोबा थेंक इउ होननानै बुंनो रोङा नामा नोङो थेंक इउ जेबो नङा दे मानो फैदोंमोन
बेजोंसो खामानि दङमोन आंहा आं फन हरदोंमोन थिखोआखै माथो बेयो गैयाना बाहेरावसो दंहैयो मिनिस्टार मानसिफोरखौ लोगो मोनाना दिनै बाला नेनानैसो थांखागोन आं लोगो हमनानैसो दे होमबालाय जिरायथ' आं नोंनि थाखाय माबा मोनसे बानायना लाना फैनि आयौ बाला उदै बुंलायनाय माबा मोनसे लाना फैदे जागोन दे बानलु बेदां मानो दोनखो गिटार दामनायखौलाय आं आंनि थाखायल' दामो रावनिबो थाखाय नङा बदतमिज गथ' सिख्लाफोरनोबा खम दामै दामै खोन्थाहरो नोङो खुगा दङ होननानै जानला मोनला बाहायनाङा आं हिनजाव जाथिखौनो नायनो बायो आयौ बाला बानलु बेदां नोंना रायलायनाया जालायबायना जेबो नङा जोंहा बानलु बेदांजों आंजों बिलोगोसो खानोसै ना बानलु बेदां गोदाव सोराव जानला मोनला बुंलाबायनाङालै आंनि सिगाङाव दे होमबा नोंसोर रायलायथ' आरो बानलु बेदां जानला मोनला राव बाहायखानाङा आयौ बाला नोंनि खुगायालाय बोरैबाथा नामा बाल नोंखौ हाफाङा खुन्थाइ जानानैसो खांखादोंमोनहाय बियो आंनि खाथियाव थानानै आंखौ इरिटेट खालामनाङालै बानलु बेदां नोंजों आंहा पार्सनेलि खोथा दङ मिथिबाय बांद्राय आंखौ डिसरेसपेक्ट खालामनाङा आं जाय खोथाखौ खोन्थागोन नों लाजिनानैनो दै सिङावसो थब्ल'ना थाहैगोन मा खोथा बेलाय नोंसा आबैनिबो आरो नोंसा नेमखानिबो खोथा माने पार्सनेल एफेयार मा होनलाबायदों नोङो लासै आंबो रावनोबो खोन्थायाखै नोंबो जुदि रावनोबो खोन्थाजानो लुगैयाखैबा आंजों बिलोगोखा होमबानो आं नोंनो खोन्थागोन नोंनि खोथाखौ लानो आं जाम्बा नामा आंनाव फट' दङ मिथिबाय आरो आङो दावराव दावसिबो खालामनो गोसो गैया खालि नों आंजोंल' लोगो जा बास आंनिफ्राय मा लुबैदों नों नोंनिफ्राय जेबो लुगैयाखै आरो नोङो आंनो मा हेफाजाब होगोन बेखौ आं उनाव खोन्थागोन मिथिबाय आं नोंखौ नायनोनो बायोबा आरो नोंसोर बायदि हिनजावफोरखौ आं एसेबो नायनो हाया नोंथ' आरो आफाखौ माबा माबि सानबावो बे बाराव नोंसा नोमफायासो आंखौ एदावदों मिथिबाय थेवबो आं मालायनि न'खराव दावराव दावसि खालामहोनो गोसो गैया आंहा खामानिया नोंसा नोमबैजोंसो बेनिखायनो नों आंजों बिलोगो खानांगौ आरो आंजों हेफाजाब होनांगौ मन्दिरनि घन्टा बायदि मोनदों नामा बयबो आंखौ दामगोन आंनिफ्राय बोर मोनगोन सिमां नुनाङा आंनिफ्राय जेबो आरो नों मा खालामो खालामै थां आंहा बेवहाय बुंनो गोनां बाथ्रा गैया उनाव रिग्रेट जाबानो जाबाय नों बदतमिज गथ' हाफाङा मा संदों नायहैनि र' जा खोथा दङ आइनिफ्राय गोजानाव लाखिथ' खोथाखौ आं सिगां एसे नायग्रोनि हुइना बाद लानजाय थेम्पाट फारसेथिं जोंलारि फारसेथिं बे थाइनै थाखानि दावसे देलाय ओरैनो हिनजाव मानसिफोरखौ नायनो हाया होननानै आं बुङालै बानलु बेदां दावसे देलायखौ माबा मिबि बुङाखैथ' नों जेबो बुङाखै आं दिनै खुगाखौ लाबथानानैसो दङ आं आइनि थाखाय आइ गैयामोनबाथ' माबा मिबिसो बुंगौमोन आं जाला माला बिदि दा बुंथारदे मानसिनि गोसोआ दुखु मोनो ओमफ्राय नोंहालाय मा जादों मैयानिफ्राय मानसिखौनो बारा थिग नुवाखै सोरबाफोर माबा बुंदों नामा बानलु बेदां नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि आं मा बाथ्रा नोङो सोरखौबाफोर सैथो गोसो थोफेरबायना मा फाल्थु खोथा बेलाय आं नोंनाव सोंदोंसो रागा जोंनो होआखै आं हिनजाव मानसिखौनो नायनो बायोबा गोदो उन्दैयाव सासे सानैजों रायलायबाय जाबाय आं मिथिगौ नोङो हारसा हिनजावजों फैसा लांजानायनिफ्रायनो नोङो हिनजाव जाथिखौनो नायनो बायो होननानै नाथाय आं नोंनि गोसोनि साननायजों नङा आंनि गोसोनि खोथाखौ लानानैसो बुंदों नों सोरखौबा गोसो थोफेरबाय नामा होननानै आं रावखौबो गोसो थोआ गोसो थोनोबो लुगैया बे हारसा हिनजावालाय मामोन थिगमोन उन्दै बैसोनि ओरैनो सानस'हायै बेफोरावलाय जात जालाबायखै बेफोरखौ सैथो गोसो थोनाय होनगोन नामा नोंहालाय सोरबाफोर माबा होनदों नामा ना नोंनि बयफ्रेन्डआ माबा होनदों जेबो होनाखै माबा बुंदोंबा खोन्था आंनो नों दा बानलु बेदां ओरैनो नङाथ' खोन्थालाय नोंखौ सोर दुखु होदों आखाइ आइथिं बुख्रुबैजोबनो बुहुमा बुनानै गासिबो मानसिखौ गावनि खालामनो हाया मा होनदों जेबो नङा आं नबेल फरायहैनोसै मा जादोंलै ना एन्टनिय'जोंसो माबा मोनसे जानानै दं बेहा मानसियाथ' बिदि दुखु जायामोन ना बियो मोजाङै सोङागौ माने खोन्थानाय नङा बियो फारसेथिंजाय बे जोंलारिया मानो दाबो फन हराखै बियो आंनो बेखौ आं एटेन्डेन्सनि थाखाय 1 घन्टानि गेजेराव फन खालामनो होबाय थानाया बेखौ साजा होआबा जानाय नंला बापावो एन्टनिय' जोबोद साइन्स नुथारदों माथोलै थेंक इउ आदा आच्छा दे मानो लिंहरदोंमोन आंखौ बेवहाय आदा बाजैखौ लानानै नों न'आव मानो दाबो फैयाखै बिमा बिफाजों होखारजानानै बोरै थांनांगौ जाखो बिमा बिफाया लांफैबासो थांगोन लां जेराव नोंनि मोन्थाय दङ बेवहाय थानांगौसो आदा आजिखालि मानसिफोरा मालायनि मोन्थायखौ सेख'ना लानो एसेबो लाजिया बेनिखायनो नों नोंनि न'खौ गारनानै थाङो आदा बे न'आव नोंनिसो मोन्थाया बांसिन दङ मानो होनोब्ला नोङो बिदा गेदेर आरो फिसाला गेदेर बयनिबो बेनिखायनो आं सानो नोङो बाजैखौ लानानै गाबोन फैदो नों न'आव थाफैयोब्लासो आं माखासे खामानिखौ मावनो हागोन आरो नों मिथिगौना आइया जोबोद गाज्रि जालांबाय माबायदि गाज्रिलै बेफोरखौ नों न'आव फैबासो मिथिसिगोन आदा हायोब्ला नों न'आव थाबैनो थौदो जागोन दे जागोन आं बिफाजों नांलायनो दंखायो आंहा गाबोन थांनानै नांलायहैगोन आं
जागोन दे आदा। होमबालाय आं थांनोसै। नोंलाय? आङो सोरखौबा नेगासिनो दं आदा। आच्छा दे। आदा थफेरामा न'आव थाफैब्लासो मोजां जागोन। अब्लासो आङो गोजानाव थानानै मावनो गोनां खामानिखौ मावनो हागोन। मानो होनोब्ला आइनि एगेन्सि थांनांगौआबो एसेबां गोरलै नङा। मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि बिमा। एसेबां गोरा गोसोजों बिमानि एगेन्सि थाङा मानो गोसोखौ एसेबाबो बोरैबा मोनो। थ' आं जोंलारिनि थाखाय गासैखौबो मावजोबगोन। मानो होनोब्ला जोंलारिनि अनगा आं थांनानै थानो हाखाया। एन्टनिय', जोंलारि, आं जोबोद गोबाव नेनांबाय ना? बारा गोबाव नेयाखै। बेखौनो आंहा जि गोबाव नेबाय खोमा होननानै हाखु दाखु जादों। जेबो नङा दे। आरो जोंलारि, थारैनो नोंखौ दिनै जोबोद मोजां नुदों। थेंक इउ एन्टनिय', नोंखौबो। ओमफ्राय दा बहा थांगोन? जेरावबो थाङा, बेवहायनो दान्दिसे रायलायनोसै। जागोन दे।